हामबाय सिनि मीडिया ताकुक संनो जों रिंमानि कारन हंका हंकाय जों टेलीफोनो भाइराल लंमनि नुखा बुको कस्मी देबबर्मनि आबनि बागै कारन हंका हंकाय जों संगठन खायमानि तो बालुखा तार माने संगठन बनिजिबो तंगो संगठन आबनि बागै जों सह्य उंलिया दिनै आबनि बागै आपनि संनो मा कबक्का बिनि भिडिअ भाइराल लंमनि नुगै कारन हंकाय सेलें मसिंसा तमंगरंनो जों नायथक जागलिया आबनि बागै जों मा कबक्का कारन एकजन संनाय जोग स्कुल साधारण चाकरी आबो 2500 मात्र बेतन बनो चासमाय चानान बागै आरानि इनचार्ज जखन बनो लगी सानका हंकाय आओ सेलें मसिंसा तमंगरंनो जों चाजागलिया कारन संगठन तंगै संगठननि जेकुनु सदस्यनि जों जुदि किच्चाफोन बनो हेल्प खायमाया हंका हंकाय आ संगठन तंगबो व्यर्थ आबनि बागै जों गोसकाङाव आगक लायखा जों ककचाब लायखा बिनि बागै जों ताम खायमान बनो साज्य दे खायमान आरो बिसिंबो ते कायसा भाइराल नुकसाखौ हेडमास्टर नि अनिन्द्र देबबर्मनि बनो किच्छु साया 50,000 रां सानो बनो रां रियान बागै से अमति खायो हेने बो साका आबो बो चाया आबो बो मिथ्या आबो ताताल को बजत्तनो ताताल मांनो सुपुरि तंखा जों आबनो खापचा जागलिया माने जोंनि बखाव नाहारमालिया बिना कग्रकनो एसएमसी कमिटि नि चेयरमैन जे जागाव बिहिग्न संरितनि ताबुक बर्तमानो बो बिहिग्न संरिनान बगैनो कस्मिनो आमति व्यवहार खायकना बो सित्रा संग बिउको माइरं लुता हुया चेयरमैन समय मते चारिया आमति हिनि बाहायके बो ओ चेयरमैन जे जागा एसएमसी कमिटि नि चेयरमैन बो बाहायके साराक्का जे जागा कस्मी रेगुलर सं तंगो समय दालकरी हिंका हिंका संमालिया जाय होक आबो तो कस्मिनो जों फोरोंना थांलिया आफुरो तो एसएमसी कमिटि नायनान दरकार दंमानि बो नाइया तो तिनिखाय कस्मिनि बेपारतै बो बाहायके साराक्का आ ककनो आं पे कक थैजा सानान मुचुंमखाय हायसे जोंनि जे जागाव जोंनो नायकल नाय एडिसि नायकल नाय सार रविन्द्र देबबर्मा जे जागा एडुकेशन डिपार्टमेंट ऑफ एडुकेशन नि बारप्राप्त आं जे समय टेलीफोन खायो एडिसिओ तंफुरो सार आपनि बाय जों मालायनान फायो इनका बरनि इनका आं डायरेक्ट साका आं फायनि ओ आ संनायनि बेपारतै दे एने सार साओ हे सार आबनि बागैनो आ साधारण संनाय खेसेरि संनायनि बागै आं माथा गामाय लाभ करे बेनि बागै आं माथा गामाय तंहांखाय आं जनसाधारण बुफ्रुम माथा गामायनाय आबो किन्तु खुब दुखजनक जे जागाव इएम सं जुदि आमति कक जुदि प्रकाश खायका हांखाय जों तो साधारण जों साधारण असाधारण हिनि जों गसेया साधारण चाकरी न चिनिमो जों नु आद नुपे जों खायके रां मानो 2500 टाका मात्र जों साधारण बरक न किन्तु एकजन मिनिस्टार नि बुकुक्ति आकक खनाव खुब दुख नांखा आबनि बागै आं सारनोबो कयनाय जोंनि रविन्द्र सारनो इएम आतुरक जाहाते जीवन फलता साथुन चिकन कतरंमानो एक समय कतनो चिकनमानो किन्तु जोंनो तोरिनाय बरकनो बरक एसेम्बलिओ जोंनि बागै कक थाइसा दे साकना जोंनि बेतन जे मुसुक्ताय बरक खाय दङ जों चेरावनो याक सुरियो माइ तुगु चारिमान सोकङो सङै जोंनि जे सिगां टेस्ट खायग्राव चेरावनो बहुत गेजारानो मुति देंनो असुबिदा देंनो जोंनो तरिवै जोंनो लग्रिवै इंजिनियर डॉक्टर जोंनि याक दि माइसावै बरक डॉक्टर इंजिनियर खायो तार माने जोंनो बुङा बुफा ओंखाय जों बुङा बुफानो जोंनो से आमचे चिकन मने खायका हांखाय आबो बो जागा सहिका आं रिक्वेस्ट खायनाय जोंनि सार रविन्द्र नो जाहाते अबहाय इंयावै जत बरंनो समान मकल बाय नुकथुन नायनानै उंथुन ते थाइसा कगुनाय सारा त्रिपुरा राज्यनि जत बुरै दफानि बररक उ कस्मिनि बेपारतै खावा दुख नांथुन
कस्मी जे खाइजाकमा हाय ते गुबुन स्कुल खाइजाकमानो खाइजाकमाया कुन को गया आहाय बा तांथुन जत टीचार नो बा आं कइनाय जत हेडमास्टर नो कइनाय बा जत स्टाफ स्कुल स्टाफ मास्टर नो कइनाय जाहाते बोरै अंशनि बरक नो बेसिरभाग संनाय खिचुरि संनाय जाहाते अंति बा तांथुन ते थाइजा को खंखांखाय कस्मी तिनि खाइजाकमा हाय ते काइसा बरक खाइजाक कांखाय जों आसुक तंलाक चिनिमु संगठन त्रिपुरा राज्य कमिटी संगठन आं त्रिपुरा राज्य कमिटी नि मेम्बार डिस्ट्रिक्ट कमिटी नि मेम्बार आनिमुं ज्योतिष देबबर्मा आं मुदिबारि एसबी स्कुल सीआरसी नि मामै संनाय आं कक रिबो कक सावो कक माने जत्तनन कयो जत्तनन सानन मुचुंगो हायसे सुदु संनाय सिमिया जत्त हा साकाव जे बुरि तंनाय बुरि अंशनि बरक बरक खा दुख नांथुन कस्मिनि बागै मकल मुक्ति खिग्लायथुन आशा एवं आकांक्षा नारगैनो आं जत्तनन तवैसा कयो जाहाते अंति हायता अंथुन चिनि हा साकाव चिनि बरक दफानि बरक आहिंसे कम चिनि दफाव आहिंसे बरक कम ओंखाय मुति मांनो अबस्था चलेखांखाय जों बो जागा थां सौगैनाय अरब अन्तै जे जागा कस्मी निरीह बरक बिनि नक सेक्रेजा सागायको बुसाय बुनि कामला खायसा जाऊ ब 2500 रां मानो ब हायसे बरक नसे अन्तै व्यवहार खायंखाय अब मास्टार लिया ब पशुनि तुल्यंखा पशुनि फानसे समय दं एकटा सिजन दं बंनि बिनि सिजन करिखा बतामनो फोरोंनाय इंलिश मीडियम से मास्टर एक्चुअली इंलिश मीडियम से बो इंचार्ज इनका बस अब हायंखा का बिनि छात्र तामनाय बिनि छात्र तेबो तलाक लगनाय ब्ले अबनि बागैनो आहाय तांथुन आं लुपरंनो कयनाय जत्त बरक हा साखानि चिनि दफानि बरकनो आं कयनाय अब हाय जाहाते तांथुन नरक जत्त खुनजु क्राक खायखाना बायदि चिनि म संगठन जों कस्मिनि बागै 100 बार जों लायसनाय 100 बार जों बिनि बागै जास्टिस नायनाय केस अफ खायनानै आबो हायदों जों ताबो केसन थांसिनाय कारण केस सारा जों कस्मिनो उद्धार खायनाय मत जों लामान हरलिया आबन बागै जों कोर्ट केस थांनाय उइला थानाव केस रिनाय थानानि परे कोर्टआव जों केस रिनाय जों आइनन थांसिनाय आइन सारा दङ कस्मिनो रक्षा खायनाय मत जों नुहुरलिया बिनि जे भाइराल माने जत रकम जों वान सुंनाय लेखा कारण जों केसो थांनि हांखाय बन बानचिरेन मत क्षमता चिनि गरै जों संगठन खाय दङ जखन जोंनि संगठननि बो एकटा क्षमता दङ बा फान दङ 11330 जननि फान बायनो जों लरायनाय दिनै बुकुक जोग मुंडा बस्ती इंलिश मीडियम म संनाय जोगनो जे नर्मानि 10 बছর যাবত 2500 रां बायनो सं तंजामानि खूब कष्ट खायो ओंखाय बनो ताबुं नरि रहरका जों विभिन्न जायगायाव थाङै माने डिरेक्टरनि आरो थाङै डेपुटेशन खायजाक प्लास प्रिन्सिपलनि आरो थाङै डेपुटेशन खायजाक आरो बिसिंबो जों मुख्यमंत्रिनि आरो थाङै डेपुटेशन खायजाक चिनि कुकम हेल्पार देर साटाई करा चलबे ना चिनि आबो 7 नम्बर कलम दङ जों दाबि खायजाक तिनि बनो नरई बुनो दामानि आबो बेआइनि चिनि तार माने चिनि दाबि कुनु अर्थ करिखा आरो चिनि ते ककथाइसे हांखांखाय बनो बनो मा तनिनाय चिनि हुकुम हेल्पार वेलफेयर तरफ थेके राज्य कमिटिनि तरफ थेके डिस्ट्रिक्ट कमिटिनि तरफ थेके जों सानमुं हांखाय बनो बो मा तंथुन बनो बो संथुन आबो बनो साटाई खायमांलाक चिनि दाबिबो दङ जों मुख्यमंत्रिनि थानिबो दाबि खायजाक मुख्यमंत्रिबो गसेजाक पिउनि आरो डेपुटेशन खायफोर पिउबो गसेजाक जोंनो साटाई खायमानिया किन्तु तिनि बेआइनि बाबे बनो जे साटाई खायमानि आबो उंमाया आबो जों उंरिनानै रिया कारण हुंका हांखाय अब सेलेंमा सिंसा सामुं जों अबनो उंरिनानै रिया बनो साटाई खायमांलाक बनो बो आ स्कुलो आ इंलिश मीडियम बनो बो मा संनाय ते कायसा जों कयनाय दिनै हुकुम हेल्पार वेलफेयरनि तरफ थेके दिनै त्रिपुरानि महाराजानो ब जाहाते दिनै मो जे घटनानो बतो यूट्यूब नुखुना
आशा खायो ओंखाय महाराजा जाहाथे बिबेचना खायै तिनि बुखौ कस्मिनो बुत्ति खायमान माने बिनि जास्टिस बे माननो अब महाराजा जाहाथे चेकाई नायथुन जों महाराजानो कयनाय तिनि हुकुम हेल्पार वेलफेयार नि राज्य कमिटिनि तरफ थेके जों बनो कयो महाराजानो खुलुमुं याफारै बिनि कस्मिनि जाहाथे जास्टिस मानथुन जास्टिस खायथुन चेष्टा नाहारथुन महाराजा जोंनो हेल्प खायथुन जों तिनि कयमुं